माने संगठन सिस्टेमै माने डिस्चार्जनि मोनसे लेटार फैयो नालाय बिदि लेटार जेबो सफैयाखै ओमफ्राय हठाथनो माने पुलिसनिफ्राय फन फैदों आरोना तेजपुरनिफ्राय नोंसोर माथो आफाद गोदान दानो नागिरदोंनो ओमफ्राय आरे जोंथ' बिदि नङा जोंथ' न'खरनि प्रब्लेमनि थाखायसो एसे आबादबो गायनो होननानैसो न'आव फैदों सुटि लानानैसो बिदिथ' जों साननो हाया होननांबाय आं ओमफ्राय बिनि हरावनो बेलासि पुलिसफोरा फैबाय आरो बिनि उनाव जों आनज्रायबाय जों दाय गैया मा गैया जों मानो हमजानो मानो बुजानो मानो ओरैनो जिउखौ नस्थ' खालामनो होननानै आनज्रायना थाबाय आनज्रायनानै थानानै माने मा खालामनो नोंसोरखौ दा डाकाइति होननानै बुंदों जोंथ' डाकाइति नङा माने जोंखौ हठात माने बिदिनो जोंनि गेजेराव जोंनि माखासे सन्देह खालामनानै माने जोंखौ फान्दायनाय बायदि जादों आरो दायो माने इनकाउन्टार खालामदों जे डाकाइतिनि मुङावनो इनकाउन्टार खालामदों नोंसोर एनएलएफबिमोन खिन्थु नोंसोरखौ इनकाउन्टार खालामबाय थादों डाकाइतिनि मुङाव मा होनगोन बिसोर डाकाइति नङामोन माने गावसोर जिफोर आफादनिफ्राय जेनेबा जों जेबो सानस'नो हायैयाव जों जेनेबा मा खालामनो जिउखौ राहा खालामनायनि हिसाबै बेसेबां आन्दो थाबायनो जों आफादखौनो दानोसै बेफोरबायदि सावरायदोंमोन आरो सावरायनो नों मा गामिनि आं बे गामिनिनो रसुमै जुलिनि माबे गामिनि 12 माइल ओरैनोथ' क'क्राझारनि 3 दङ 6 जननि गेजेराव औ सिखाव ग्रुप हिसाबै आफाद दानाय बिसोरो साननैसो जोंजों दंमोन जेनेबा एनएलएफबि नाम लानानै थाखा फैसानि लबाव बिसोरो दा ओरै गावसोर ज' बायरानि गावसोर माखासे खारनानै बहुद मोजां मास्टार सोरबा पाब्लिक फरायफुनाय गथ'खौ बुथारफाबाय बिसोरो दा बिसोरो गावसोर थैजानो गिनानै जोंखौ खावलायफिननायलाय जों बिसोरखौ सरखारजों रायलायनानै दा सारेन्डार हिसाबै बिथांमोनखौ बोख्लायदों आरो बिसोर गुन्डा ग्रुपसो डाकाति ग्रुप बिसोरो डाकाति ग्रुप बिसोरो बागमारावबो लुथिदों आरो ओरै किसान बाजाराव लुथिनानै बे जाय माहाजोननि फंबाय बेखौबो बुथारदों फार्स्टआव पकेरा बे मा होनो सुखामजरा माबायाव सासे एखे बयजोंबो मिलायनाय मास्टारखौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआवनो दङ बे राजा बर'खौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआनो बिसिनिफ्राय खामान हरनायमोन नोंथांमोननि लिस्टआ 28 जन दंमोन दा 6 जनल' जादों दा बेखौ गावसिनावसो सोंनांगोन जोंथ' मा बुंनो सोरबाया माने थाखा फैसा जोंनावथ' केमाव मोना नालाय बेखौ लानानै सोरबाया न'आव मावनानै जानो थाहैदों न'आव दङब्लाथ' मोजां खोथा ओमफ्राय बिसोरजों दङब्लाथ' बिसिनि खोथा बिसोरथ' एनएलएफबिखौ फानदों बिसोर खिन्थु डाकाति ग्रुप आरो बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256